तो गिबियावनो आङो मानेनि थाखाय आङो निमाहा होबाय बोरै फैफ्लाङो पात्ता मोनाखै थारमाने भिडिअखौ नायदो তেখেতে সারেন্ডার কৰি কিনে অন্য সমষ্টিত পলালে এনেকা দৰপুক নেতা खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल तो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय नङा होमबा मैया हरनि 11टा 11:30 बाजाव इउपिपिएलनिफ्राय मोनसे प्रेस मिट फैदोंमोन आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना 18 जन माने केन्डिडेट माने फोसावबाय नोंथांमोना मिथिगौ जे मानव गेदेर बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन जे चिरां दुवाराव बिथाङा गेलेनो ओंखारदोंमोन बा गेलेफैनो ओंखारदोंमोन आरो नोंथांमोना बेनि जि स्टेटमेन्ट बेखौ आं ससे माने टुक्रासे माने दिन्थिलानो सानदों नोंथांमोना बेखौ नायग्रोना लाग्रोदो देरहायनायनि खामानि गैया जायगा नागिरदों साला जेननानै दाना बेहायथ' जेनखाबाय देरहाखाला नालाय जायगा नागिरगासिनो दङ बबेबा निसिमा बबेबा बावखुंग्रि बबेबा सालाकाथि थां नोङो बेवहाय बाव नोंखौ फेजेनगोन बेवहायथ' एकदम गासोमथारनांगौ बेखौ तो बिथाङा जि माने दानि जि बर्तमान माने आथिखालनि 14 नम्बर नङा होमबा चिरां दुवार समष्टि बेयाव रन्जित बसुमतारी फेरेंगा सार बिथाङा बेनिफ्राय गेलेदोंमोन आरो देरहासार जानानै बिथाङा इएम जानो हादोंमोन तो फाइनली माने बै माने चिरां दुवार समष्टिनिफ्राय बिटिसिनि बारग' चिफ सार बिथाङा माने गेलेनो ओंखारनायलाय तो बिथांनि स्टेटमेन्ट माने बुंनाय बायदिब्ला जे बिथाङा माने जि माने रन्जित बसुमतारी सार बिथाङा माने समष्टिखौनो बिथाङा नागिरना मोनाखैनो बहाबा निसिमा बावखुंग्रि तो फाइनली माने जि माने मैयानि प्रेस मिट बा इउपिपिएल दोलोनि जि केन्डिडेट लिस्ट बेयाव नोंथांमोना बयबो माने नुनो मोनबाय जे बावखुंग्रि समष्टियाव मानव गेदेर जोंनि बिटिसिनि माने बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी सार बिथाङा बावखुंग्रि समष्टियाव गेलेनो थाखाय माने रेडि जाबाय एबा बेयाव बिथाङा बे सिटनि थाखाय माने बिनि नामखौ बेयाव फोसावनाय जाबाय तो हाग्रामा सार बिथाङा बुंनायानो जाबाय नामा तो बेखौथ' बुंनो हाला गिनानै थांबाय नामा बे जाबाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि स्टेटमेन्ट बे आंनि स्टेटमेन्ट नङा बिथाङा बुंदोंमोन जे नोंथांमोना हयथ' बै केम्पेइननि जिथु चिरां दुवार समष्टियाव मोनसे केम्पेइन जादोंमोन बिपिएफनिफ्राय तो बेयाव माखासे बाथ्राफोर एबा लेक्सारबो होनाय जादोंमोन चिफ सार बिथाङा माने बारग' चिफ सार बिथाङा तो बेयाव बिथांखौ जेरैखि हाया बे चिरां दुवार समष्टियाव हारायथारनांगौ बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जायखिजाया समस्यायाव थांबाबो माने बिथांखौ हारायनो थाखाय रेडि थारमाने बिपिएफनिफ्राय तो जेखि जादा दा हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेबायदि स्टेटमेन्ट होदोंमोन माने बे फैनायखाय माने गिनानै माने बै माने चिरां दुवार समष्टिनिफ्राय गेलेनो नागिराखै होननानै बेबायदि स्टेटमेन्ट होदोंमोन नङा होमबा तो बिथ' माने बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाला जोङो बेसेबां माने सैथो दा माने बेलेग इन्टारनेल बाथ्राबो थानो हागौ मानो होनबा खाम्फा सार बिथाङा अलरेडि इउपिपिएलआव जइन जाबाय तो बिथांनि थाखाय बे चिरां दुवार समष्टिखौ बिथांनि थाखाय हेगारना होनोबो हागौ नङा होमबा तो बेखायनो बिथाङा माने बै समाव माने खाम्फा सार बिथाङा बे चिरां दुवार समष्टिनिफ्रायनो गेलेयोमोन नङा होमबा तो बेनिखायनो हयथ' बेबायदि इन्टारनेल मोनसे पलिसि थानांगौ जे खाम्फा सार बिथांनो जेनेबा बे चिरां दुवार समष्टिखौ माने हेगारना होनो हागौ बेखायनो बियो माने जोंनि जि माने इएम रन्जित बसुमतारी सार बिथाङा बावखुंग्रि समष्टिखौ माने बियो चुज खालामदों तो बेनिफ्राय बिथाङा गेलेनो थाखाय पुरा रेडि जाबाय तो जेननाय देरहाना थाखाय दा बियो माने रावबो माने बुंनो हाया जे लिडारा बुंनो हाया जों देरहागोन बा हारायगोन बेखौ बुंनो हाया माने बियो रायजोनि आखायाव माने थायो आरो जाय समष्टिनि रायजो नङा होमबा रायजो राजाफोरा गोसोबानो सोरखौ देरहाहोनो हायो सोरखौ हारायहोनो हायो बे रायजोफोरनि आखायाव थायो आरो तो जेखि जादोआ दा बे इन्टारनेल बाथ्राफोरखौथ' बुंनो हाला जोङो मानि थाखाय बे चिरां दुवार समष्टिनिफ्राय बियो गेलेला मानो बावखुंग्रिखौ बियो माने चुज खालामखो नङा होमबा तो बियो माखासे माने पार्टिनि मोनसे डिसिसन जागोन तो जेखि जादोआ तो बेखिनियानोसै आरो